जे जोंनि माइ गायनायखौ खबर लाफैनायनि थाखाय नोंथांमोनखौ आं धन्यबाद होदों सिगाङावनो मानोना जोंहा सासे राजबंशी न'खरनि बे व्यक्तिया 10 बिगासो हा मोननानै दं होननानै जोंखौ फोरमायहरदोंमोन बेखौ लानानैनो जोङो गासै 300निया जोंनि देबोरगाव ब्लकनि माखासे आइजोफोर दं आरो बेबायदिनो गामिनि माखासे आइजोफोरजों ज' लोगो नांनानै जिहेतु बिथांमोननि 10 बिगा हा मोननायखौ जाहाथे दिनै जिहेतु जा दैज्लां बोथोर बा माइ गायनायनि मोनसे गोबां बेबायदि मोनसे मा होनदों बोथोरा सोलिबाय थादों बे लेखाखौ सिन्था खालामलायनानै एसे बिथांमोननि न'खरा जाहाथे एसे सहाय मोनो दा बेखौ लानानैनो जोङो बे बेसरगाव गामिनि सासे राय न'खरनि फेमिलिनि 10 बिगा हाखौ जोङो दा माइ गायफैदों नोंथांमोना बयबो नुदों जोंनि गासिबो एपिपिएलनि पार्टी वार्कारफोर दङ जोङो बेबायदिनो सानदों जे जायफोरना बेबायदि हा मोननानै दङ जोंखौ जुदि लेंहरोब्ला जों बिथांमोननो बिना फैसायाव जों बिथांमोननो गायनानै हैगोन मानोना बेयो जोंनिनो खामानिखा मानोना जोंनाव मोनसे सुबुं सम्पद होननानै जितु प्रमद बर'आ मोनसे समाव फोसावखादोंमोन मानगोनां प्रमद बर' बिथाङा आरो बे हिसाबैनो जों सुबुं सम्पदखौ मिथिनानै दा जोङो जाथि धोरोम राव धोरोमजों बासियालासे जोङो राजबंशीयानो जा सान्थालानो जा बर'आनो जा जायफ्रा जोंखौ हांख्रायगोन लेंहरगोन जोंनि समस्तिनि सिङाव जों बिथांमोननो माइ गायनानै हैगोन आरो बिथांमोनाबो जाहाथे सहाय मोनो मानोना बिथांमोना बे 10 बिगा हाखौ जुदि गायनांगौबा बिथांमोननो गैयाब्लाबो 10 दिन 15 दिना नांगौमोन किन्तु जों दिनै बिथांमोननोबो सानसेयावनो जों जि हायो बिथांमोननि 10 बिगा हाखौ जों दिनै गायना होलांगोन आरो गाबोनबो जुदि सोरबाया जोंखौ समस्तियाव लेंहरोब्ला जों बिथांमोननोखौबो जों गायनानै हैगोन होननानै नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों फोरमायदों मानोना राजखान्थि जाबाय थागोन मानोना जोङो फोथारनि समाव जोङो आबादखौ जों गायनांगोन मानोना जों माइ गायाबानो जोङो थांनानै थाया मानसि हिसाबै दा ओंखायनो बोथोरजों लोगोसे राजनितिखौ जोङो दोनथ'नानैबाबो दसे सम जिहेतु माइ गायनाय जों फोथाराव फैनानै जाहाथे बिथांमोनखौ जों एसे मानसि सुबुं सम्पद हिसाबै जाहाथे बिथांमोनखौ जों सहाय खालामनानै माइ गायनानै बिथांमोनखौ जाहाथे एसे मदद होनो हायो बे थांखिखौ लानानै जोङो बिथांमोननो जों हेफाजाब होफैदों गायदों रनजित बिथांमोना रनजित गायदों जिहेतु मोजां जागोन होननानै आं आसा खालामदों मानोना जों बेहाय बिथांमोनखौ सहाय खालामदों गोबां जोंनि कर्मिफोराबो फैदों आरो आं सानो बेनो जोंनि एपिपिएलनि मोनसे नीति मानोना प्रमद बर'आ जोंखौ फोरोंदों राजनिति गेलेनायजों राजनिति माबाजों लोगोसे जोंनि मानसि सुबुं सम्पदनि सायाव जोंनि मा खामानिफोर थायो समाजाव सुबुं माहारिनि बे खामानिफोरखौ जों आगभाग लानानै बिथांमोनखौ सहाय खालामनायानो जोंनि एपिपिएलनि मोनसे नीति होननानै बिथाङा जोंखौ रोखायै थांनाय बिथाङा सरकार दाजेनायनि समनिफ्रायनो जोंखौ बिथांमोना फोरमायदों आरो जोंनि वार्कारखौ बिथाङा बिथोन होदों रायजोजों जिखि समाव थाया मानो राजनिति जाबाय थागोन बे हय बिपिएफ थागोन एपिपिएल थागोन बायदि रोखोमनि राजनिति हान्जाफोर थागोन नाथाय जों बेखौ बावथ'लायनानैबाबो जिहेतु जा बोथोरनि जिथु दा दिन माइ गायनायनि दा मुखुब बेनिखायनो जों बेहाय गासिबो ज'यैनो जिहेतु मानसि हिसाबै जोंहा माइ गायनानै जानांगौ हिसाबै जों दिनै बे बोथोरनि खाबुखौ लानानै जोंबो एसे माइ गायनानै जे हेफाजाब होनो हानायानो जोंनि थाखायबो बिराद गिदिर बाथ्रा होननानै आं सानो आरोखि তাৰপিছত আমাৰ সার আছে সারক ধন্যবাদ আর কিন্তু কম আমি গরিব মানুষ ধান গাড়া আর কি 10 বিঘা মাটি আছে গাড়ি বানাতাম কামলা লাগে অনেক পয়সাও নাই তো কি কোনো সার এলাতে মৌলে ঠলে দেখা পাম মানে সহায় করে গরিব মানুষবিলাক আমি মাতিছোঁ মাতিয়া সারক ধন্যবাদ দিলাম আমার সহায় করছে এটাই আর আমার নাম মুঙ্গলি অধিকারী আমার গাঁওটা ফুটগাঁও এটা মাটি আছে মাটিটা তো এটা বেসরকার কয় মালিকটা কিন্তু পাখরিগুড়ির অনিল কেইজন মানুহে আপনার সহায় করছে যেটা মেলা মানুষ আছে এরিয়াত আছে 40 জন মানুষ নাকি হাজিরা তেলগো সিস্টেম হ্যাঁ হাজিরা সিস্টেম না এটা সহায় করছে হাজিরা সিস্টেম 10 বিঘা আছে 10 বিঘা হবে এটা আজি ভরে হাজিরা দিলে তো সারগুলো আমাকে সহায় করলো না সারি হয় এটা সারি নিস না আর কি সারে জানবো এটা সারি দিছে আপনি কি আপনার না আমি খুব ভালো করি আমি খুলে তো আমি ভালো না